आयु सिनजा गुलांजोबनाय मा एथ' मोजां आर'नाइ हे गाइस गुड मर्निं टाइमा बिराद जाबाय 8टानि बारबाय नै स्रां जाजोब्बाय एकदमबारे आं दासो सिखारदों ओमफ्राय हाथाय फुनोसै हाथाय मोखां सुखांबाय र' साहा फुदुंनो साहा साहा लोंसै लाल साहासो दे ओमफ्राय साहायानो लाल साहा गाइखेर गोलैबाय गाइखेर गैया लोंजोब्बाय मालाय आंलाय रुथुबायना माबार लोंनानै दुगैनांसिगोन कलेजावबो थांनांगौ ची नै सा गोग्लैनाया माजों फुगोन बेजों फुगारथ'नोसै रेडि जाखांजोब्बाय आं थांसै दा कलेजाव र' हेलमेट आयु माबा फैसा खुस्रा जाबाय हेलमेट लाबाय आं लोगोखौ नेगासिनो दाबो फैया साला जि गोबाव जाबाय नै दासो फैदों साला मा एफा लेट मानो एफा लेट जानाय थांबाय थानोसै लोगोफोर क्लासा जानो नागिरना जोब्बाय गारिया दरथार बबाव थांनो नागिरदों सिख्लाफोर एक्सप'आव थांनो क्लास बन्द' नालाय बिजनियाव बन्द' नङा मोनसे जाखांबाय गेप्स दङ बेखायनो हाय बिथराय हाय नै लोगोफोर बैहायनो जादों माबाया एक्सप'आ ओइथिं होथेलाबायनाय एकदमबारे नै बियो फिल्ड कलेजनिथ' नङा बियो फेरेंगा क्लाबनि नै ओमफ्राय हरैजाय थांबाथाय जोंनि कलेज ओइलाय बेनो मानो गिदिंसैलाय नै आयु माबा बेराया बायलाजोब्बाय नै ओरैजाय नै बेयावहाय थेंफाख्रि दङ आन्दो जाबाय माथो नुहुरासिनो हनै ओरैथ'दोलाय दा सर'जों फैयासै ओरै फोथारजों बारस'बोलाबायबाय शर्टकाट मेथड बोरै नै थेंफाख्रिया उनथिंजायसो मोखांजों नुवासै मोनथारसिगोन बेहायनो लायथो नै ओइलाय गेटआ या फाइनालि जों सफैबाय दा गेटसिम स्टेट हेन्डलुम एक्सप' वाव नै सोरनि फट' बेलाय सिनायानो माथो ओरैजायबो दङ 10टानिफ्राय मोनानि 8टा नै नोंथांमोना नायफैनो हागोन मार्चनि 2 2 मार्च नै मा फानलाबायदों बेयावलाय इन्दिनि नाया नामा नोंसोरो मा बुस्थु इन्दि गोजाखौ मोनदां ada ya bu bila sosmed sih aram sih sudah hebe unik sih nah iya ini nih kemandang aronanya
बै फारसाखौ आं जि मोजां मोनबाय थ' नायनो वाव बिराद मोजां नोंथांमोना लांफैनो हागोन नांगौबा नै फारसाखौ फसायनानै थैहाबसिगोन आङो नायलाय फारसाखौ फाग्ला जासिगोन आं वाव दानाय खोमा नै न'आव दानाय गोजा खोमा न'आव दानाय बायदि नुदों माथो बैयो आलायनाया ओइ अरेन्ज कालार ना ओं 3000 ओमफ्राय नैबे इखौ बेसेबां होनो मादै बे फारसाखौ 3000 बिसोर फास्रायालाय अ बेलाय दख'नाया बेबो 1200 मोजां नुदोंलै बेना ओइ नै एरखोनाय बायदि नायनो बे बेसेबां 4000 सेटआव ए बिनि इयो ब्लाउस गैया नायो मोजां नुदों बिदिया ब्लाउस थाखो गोदै सिङाव स्टेट हेन्दलुम एक्सप' बयबो मोसायो ओमफ्राय वाव इयावनो मोसायोना मैया बेयावनो दा एबा बेगाव थुम थुम सो नै सिख्लाफ्रा माबा खावनानैसो लांनो लुगैबाय दं अ मोनखो इखौ बेयावनो दंखायोमोन बरिया दाख्लै बेलेन्टाइन फै हाबनो मोना नामा वाव नै मामाजि सिस्टार सि बिसोर मोनलाय बर'यो नै टिभि गुदुं नोंथांमोना नायनो हागोन टिभि आयौ नुफैगोन खर'सो गिदिंगोन नायबायानो फार्स्ट फिट र' देखायना नोंथांमोना केमेरामेनखौ नै बेनो वाव नै हिसानसालि मा इयो आर'नाइ नामा बे जि दानायनो दादा वाव मा एथ' मोजां आर'नाइ नै बिदिसो दायो आरो ना नों आरो इदिनो सोरबा लानो हायो लांबाय थायो ने वाव साजायनानै दोनजोबदो नै दख'ना आर'नाइ आयै मासि मोजां नै फास्रा आरो नै बे इन्दिनि सि आरो दख'ना बिदन जेथिंबो नै हरैजायबो माबा जानो सुदाम दानाय बायदिसो नै बेथ' नै ओरैजायबो नै ओरैजायबो माबा डिजाइनफोर नामा बेलाय नै मेख्ला सादरबो दं बिराद मोजां साजायनानै दोनदों दख'नाफोरखौ फांसनबो जागोन बेयाव लास्टावहाय मैया अपेनिंमोन मैयाबो जादों मैया 17 फेब्रुवारि ओरैजायबो दं दखानफोरा नै बांद्राय गुवार नङा अबसे हा मा होनदों क'क्राझारनि नैया बन्द'सो नै इफोरावलाय मा गैयानो फैगोन उनाव हाब दाबो सफैया बन्द' गोजा नै बन्द' बेफोरखौ एकदम बानायब्रबलायथारो ने माबाजों मोनसे माबा दंखायो बिसोरो बुकिं खालामजोबखानाय खोमा ने ओंखायनो इदि लिरना दोनखादों दासो गोदानलै गैयानो दासो जाहांदों मैयानिफ्रायसो जागायदों दखानफ्रानो मोजां जाजोबाखै लगारानो थिग मोनथारालै नै जायाखैनो दिनै फैनानै माला नै दखानानो एकदम दासो बानायहां जागासिनो सफैथ'वाखै चिरांनि खनसेनियाबो गोबाव थागोन नलबारिनो खम्बलबाबो माबेसो
फैखाबाय खोमान्दों इसोरने ना ए गैया गैया Kamu bawa bus tu jangan sih. श्रीराम श्रीराम आरो नै ओरैजायबो बुस्थुफ्राथ' मोजां मोजां दं ओमफ्राय दामानो एसे बुरजा खमायबा मोनगोन आं ओइ दख'ना गोजाया वाव मोजां नुदों पिंक नायलाबायदों ओरैनो नायदों ब्लाउस दं मोजां नै सिख्लाफोरा आखाइ गोलाव गैया ब्लाउसआ आखाइ गोलाव ओहोहाय दा गानला रावबो बेसेबां इदियालाय बेखौ 300 होनदों आरो ना आलदा आलदा मोनथाम डिजाइननि सालायदों बेखौ मोजां मोनो नैबे जिर' माबाया मालाबा फैफिनगोन मालाबा लांफैगोन नै मेथाइ दखान दं जानो गोसोबा म'नाव फैनो हागोन बेलाय मानिफ्राय फैदों सोंदोंब्रा दख'ना क्या मिलेगा वहाँ पे आन्दा ओइ दावदै जायो नामा पपकर्न जानोसो फैदो पपकर्न किमान पपकर्नालाय कितना भैया 20 20 बेनो 20 चला ना माखा पपकर्ना बेबी 20 टाका पपकर्नआ बेनो 20 नो नहीं चाहिए चलो ज़्यादा है यहाँ पे प्राइस मोजां मोजां दं नै एसे मोजां मोजां ब्लाउसफोरबो दङ लांफैदो नोंथांमोना बयबो ए ब्लाउसआ नै दं लांफैनो हागोन उलखौसो मोजां मोनबाय बिराद मोजां मोजां आंथ' फैसा दंनायबा लाबायमोन बै दख'नाखौ येल्ल'खौसो मोजां मोनदों आं बैखौ नायलाय फास्रानि स्टाइल फास्रानि आगरखौ जा मोजां नुयो बैयो आगर एरनाया बबेयो ये बेसेबां मादे वाइट ए इ गोमोखौ मोजां मोनदों आङो दख'नाखौ ओमफ्राय बैखौ मोजां मोनदां गोसोमखौ गोसोमखौ पुस्का जानो नागिरदों पुस्का ओइ नोंस्रा मोजाया जायो आजावलाय फ्रायखौ टेस्टी ओके आलू आप मिर्ची थोड़ा चाहिए कैसा है पे बहुत अच्छा ना मोननै जालायबाय मा निउस मा ओंख्रि सफैबाय ओंखाम जानोसै दा नै ओंखाम सफैबाय डाइरेक्ट बेथ' दाबो जाखाङानो ओंखाम जाखांनाय लोगो लोगो माइरं जाबावबायसो मावथि क्रि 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 नाय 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 बेखाल' खासियालाय बेल' दाउआनो एक्सटेन्ड जादों लोगोफोर बैयाव एक्सटेन्ड बेनिफ्रायनो जालांनाय आयौ एथ' गोलाव ओइलाय माबा खर'फ्रा मोनसे बायफ्लेजोब्बाय टेमप्ले बाइकआ थ्रोब हाबथारदोंबा बे बुद्रुलांजाबाय थाबाय ना गाव बारथ'दों ना मादों होनदोंहाय ए नै बेखौलाय नै आयौ सिन जागुलांजोबनाय नै नाय इथिबो इथिबो ओइ नै सिङावसो दङ खेबलाय खेबदों सिनायानो एसे दावलांनानै सिगाव ओइलाय आयौ
চলালে যাব না নাই আমাৰ চলালে যাব You sit. You shit. Nei बै उननिया sit ओमफ्राय नै गाबाय नोङा ओरैबायदिबो जायो गारि सालायनाया दानिया बै बाइकफ्राबो आं सिदा सानो होननानैबो सोरबा बे बारस'नोबो नागिरना दं बिदि जायो बेयावनो थाखा नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ माबायदि एक्सिडेन्ट जादों अयथासार गिथाव बाथाव आरोना बेसेबांबा गोजाननिफ्रायनो जोंनि खाथियावनो जानायाथ' बेसेबांबा गोजाननिफ्रायनो बुद्रुलांजादों बाइकआ दाम्पारनि सिङाव हाबदों ओमफ्राय बुद्रुलांजादों ओमफ्राय आथिङानो जबाय जाहैदों जोंथ' मानसिखौ नुहैयासै एक्सिडेन्ट जाखांनायनि उनावसो थांबाय नालाय जोङो नुवासै आथिङानो जदोंनो आरो खर'फ्राबा माबायदि दुखु मोनदों बेबा गारिखौनो अयथासार सालायोलै अयथासार आयौ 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 बे जायगायाव एक्सिडेन्टआ जाबायानो थायो एसे टार्निं दङ बे टार्निंआवबाबो मोजां एकदम लासै सालायो आरो एकदम स्पिडाव सालायो दाम्पारफ्राथ' एथ' गारि गिदिर एथ' स्पिडाव फैयो लाखिस्लाबनो नागिरा माबा मोनसे जाबाथ' बिदिनो बोरै जाखो मोजाङैथ' मिन्थियासै बेबा सोरनि दाय जाखो मिन्थिला ओमफ्राय जिखुनु एक्सिडेन्ट जाग्राया जोंनि बर' मानसिमोन आरोना ओमफ्राय एक्सिडेन्ट बे दाम्पारनिया बेलेग जाथि एसामिस ना मामोन मिन्थिजानाय बे आथिं जनायखौहाय डक्टरनाव लांबाय आरो दा ओमफ्राय बे ड्राइभारखौ बैनि दाम्पारनि ड्राइभारखौहाय पुलिसफ्रा लानानै थांबाय दा मा जागोन मिन्थिला बे एक्सिडेन्ट जानाय जायगायावहाय ओरैबायदि जाम जानानै दंमोन ना गारिफोरा बे समावनो मोनसे बाइक फैबाय आरोना ओरैबायदि स्पिडाव थांबाय बिदि स्पिड एथ'बां स्पिड सालायनो हाना एथ' जामखौ नुगानानै बेफोरबायदियावनो जायो एक्सिडेन्टआ एसे लांदां जायगाफ्रावसो एसे स्पिड सालायजायो सालायजानाया आंहा एकदमबारे दुगैखांदोंल' आरो एकदम दहायथ' आं खानाय लोबनो नागिरदोंमोन खानाय लोबस्लाबनो हायासै एकदम हाखु दाखु जाबाय ओमफ्राय कल खालामनानै खोन्थाहरबाय ओमफ्राय नायहैबाय आंबो आयौ अयथासार गिलु बालु नोंथांमोनाबो बयबो गारिफोर सालायब्ला एसे मोजाङै सालायलायबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि जाया दिनै जायबा एक्सिडेन्ट जादोंमोन बियो जाहाथे हस्पिटालाव मोजाङै हामनानै फैयो आं बेखौनो मिजिंथियो आरो बेखौनो आङो आरज खालामो इसोरनिसिम थेंक इउ नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय